साइज नुदोंब्रा नोंखौ एसे गावदांदां दारजांजांनो साइज नुथार बैनाय गोदान बायदि मोनदोंना गोजाम बायदि मोनदोंब्रा नोंलाय गावखौनोलाय नङा बैयाव फै हा ए आच्छा आच्छा ओमफ्राय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे ब्लग फिसायाना मैया हिन्जाव गोदानखौ लानानै फैबाय ओमफ्राय मैयानि ब्लगा दिनैनो हगारबाय हिन्जाव गोदान लागो लाबोनायखौ दे जाखिनि नुनांगौ नोंथांमोना नुबाय गोलाव जायोमोन गैया गोगोम जायो ओमफ्राय दा रिसेपसन हौवा गोदान लागोनि माखासे साजायनाय ओमफ्राय बावहायथ' आरो माथोबाव हरावनो हाबा जादों जिहेतु मैयानि हाबाया मैयानो जोबखाबाय मोनायावनो जिहेतु हिन्दु ससाइटियाव बाथौ ससाइटियाव बाथौआरि ससाइटियाव ना मोनसे पन्जिका नायनानै मोनसे टाइम थायोना हाबानि बा हयतोबा 8टानिफ्राय हरनि 8टानिफ्राय 12टानि गेजेराव हाबाया कमप्लिट जानांगौ होननानै मोनसे पन्जिका नायनानै हाबा खालामो एबा पन्जिकायाव नायनानै बिसोरनो टाइमखौ मेनटेन खालामो थ' बेबायदिनो मैयानि दिनाव हाबायाबो थिग बेबायदि जोबनाबो थांबाय दिनैहाय आरो माथोबाव जानायनि दिनसोबाव ड्रेसा एसे गोसोम जाबाय जिहेतु लामाया ओरैबायदि पाउडार ओंखायनो आंबो माबासो गानबाय बे लामाखौ हाद्रिनि थाखाय प्रटेक्ट होनो थाखाय हाद्रिखौ आबासो गानबाय ट्रेकसो गानबाय ट्रेक गस्ला हाद्रि जाहाथे नाङा गस्ला फुहैनांगौ बिखौ बेफोरबायदि थ' थांग्रोनि जों नैबे बे बिथांजोंनो आंजोंनो दा नुफैबावगोन माखासेखौ बारा गोलाव जानाय नङा दिनैनो हाबा जागोन जायगायावथ' सफैबायानो सफैनाया मेथाइया मालाय सरि सरि लागायगासिनो सरिनो माबा माबि सरि होनलायगासिनो दं खिन्थु थांनि जोङो सफैदों रेस्ट लादों दान्दिसे ओमफ्राय दा माबोरै जागोन ना थांगासिनो दं जाहैनोसै अमा बेदर ना बेदर माबा माबि एसेब्लाबो बारा जायो जानाया आंना एमपिनि गारि एमपिबो फैदों माथो हाबजेनबाय गेटआव आब'आलाय आब'आ औ हाबैनोसै हाबायाव जाहैनोसै ओइ आबौ बेयावसो दंबावो खुसियानोथ' लाजाला बिबो ओंखाम खुरनाय मोनजाबाय दा ओमफ्राय आफाया बिहामजोनि खुरनाया गोथाव ना थावा बिहामजोनि खुरनाया थावा ना गोथाव मोजां नङा मोनजाथ'वाखै दासिमबो बिदि बोरै जानांगौ नोंहालाय गावहासो गोदान जानो लुबैदोंमोन हनै सोरो सोर बिलाय एदावलायबाय था नोंस्रा मोखांजों मोखां जिरायनानै आबौ जाखांबाय हा दे हाबायनोसै जाहैनोसै ओंखामसै नै जेरैबो बिबार साजायजेननाय आरोखि मोनायावसो साइज नुदोंमोनलाय सानावलाय माथो हाराव नुखोब्रा ना माथो बेंक पार्टि दामनायनि खार'ना मानि बियो नै नानिमोन बैयाव सेलफि जन दं बावहायखौ नै हाराव नुथारबायना साइज नुनाय नङा बैयाव फै हा ए आच्छा जाहैनोसै जाखांबाय ओंखाम दे जों दासो जानायनि लाइनाव बिबोनांखौनो ज्रावनो गावदांदां नुलायदों नै गय जाग्रोनो ना मा सेलफि जन अनला मोनजाजेनबायलै फैजेनबाय टमेट' फैबाय पापर गुरसि फैबाय ओमफ्राय बे मा लाबो जानांगौआ थोथारबाय बबे जायगानि नोंसिना औ हा क'क्राझार गासैबो ए बेदरा सफैयाखै र' माला सफैगोनथाय जाग्रोना लानि अनला ओंख्रि आलुजों अनला बेबो आलु गोरलै ना मा मिथु मेजेमखौ नायना होलां आंनो
मेजेम गोनांखौसो रासिन हो मेजेम गैयैखौ दाहोलां मेजेमखौ जायो बियो औ मेजेमल' हो आंनो लाब्राखौ एसे होलांदो लाब्रा सफैजेनबाय नै मा क्रिम बियो दे होलांजोबलै माबायदि क्रिम बियो नंगौ नै गिलास मा जिनिस बियो ना बा हालि हालि मा मोनफैबाय थादों दे बिदियावनो लाबो औ नंगौ दाहाय दा जाखांबाय माखौ मोनजायाखै मा मोनजाखो दासो जादों लासै लासै जागोन सना जावैसो जों रानि रानि जागोन जे खर्मखौ सानैजों जागोन जावैसो सना मैया मानो थाङासै हिनजाव गोदान लायनायाव आं नङाबा सोर थांदों आच्छा आं बावनासो दंलायोमोन आंसो लाबोदों बेसेबां गाबनायखौ बोखाना लाबोदों आं खामानि खस्थ' मोनदों ना मा आंसो बोखाना लाबोदों बरा बुंजोबलांनो हागौलै दिनैबा हयले जानाया खमथि जानाय नङा जाना लाग्रोनि एसे नामा हा नै जल्दी ओइ नै बा बारा एगारनो नाङालै बेखौ गोदाननिखौसो जानांगौमोन दा जल्दी हा गोदाननिखौसो जानांगौमोन दा गोदाना रानफैबाथ' मोजांमोन बिखा बिबु बोरमा माबा माबि दंना गैयालै जाना लाग्रोनि जाग्रोनिसो फैनाय अलंबार बियो दिनैसो नुदों हेन्डसाम नुखादोंलै नमस्कार रायजो दासो जादों मैया मोसानो रोङाखैमोन बियो दिनैबा हले अस्थाद जादों मैया मानो मोसानो रोङासै नङा नों मानि थाखाय माने मोसाफाग्रा मोजां माबा मोसाफानो बायो नालाय सालथे एबाराव नैलाय मैयानो नोंनो होफैखाबायना मोसाग्राखौ गोदान बे गवा दिनै हा? हिनजाव गोदाना हिनजाव गोदानखौ लाना मोसानोसै सानैजों लाय मिथिबाय उफाय गैया जायो उफाय गैया फैनाय नै नै लिउ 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 आखाइथ' मारामनाव मोनलायदों आङो गोरारानो आखाइफोरा नोंना स्लिम जाबाय आं ओंखायनो मारामानो मा जालांदों तां मोनबाय नोङाला दा नोङो हारसिंनो लाना मोसादोलै माने नोंहा दांनो मोनबाय थायो नालाय खालदे माने हिंसाक बै तालामला नङा आखाइ स्लिम जाबाय नोंना कारेन्ट थांदों बे जाहैबाय हौवा गोदाननि फंबाय दा बयनिबो दुइसिन बेहा दावदै गोमोसिन जासिनबावगोन आरोबाव बेनि दिनावथ' आरोबाव ओरैबायदि हेभि जागोन नामा ओमफ्राय आरो नै सासे बानायसो नै ओरैबो दंबावो बैनाय गोदान बायदि मोनदोंना गोजाम बायदि मोनदोंब्रा नोंलाय गावखौनोलाय हा दाथ' नों सेंग्राव गैलालै हा बैनाय जिरायनो बाखो ना माखो दासो ओंखाम जाखांदों ओंखाम जाखांबाय दा सेंग्रा गोरलै देलोंदोंनो साइजल' नुसिनबावबायलै आलासिफोरबो फैदोंमोन ओमफ्राय दहायनिफ्राय फैदोंमोन दासो ओंखाम मोनजादों बेसोरा रानथोंथोंनो बेनि नैबे जाहैबाय बे हाउससो र' एसे माबानि र' गामिनिफोर फैदों नालाय फिसा हाबा होनबाथ' आरो जानाय लोंनाय नङा होमबा जेनेरेल ओमफ्राय नैबे आरो बिदिनो जायखिजाया
बेदर जानाय जायैनिफोरनिबो दङ बेफोरबायदि खालामजोबनानै दोनखाजोबदों आरोखि माने आरो ओरैहाय नै मोसाबाय बिखुनजोफ्रा ओरैबायदि उनजों मोसागासिनो दङमोन बयनिबो उनावसो मोसादों उनावसो मोसाजोबदों आरोखि बिसोर हराव माने मोसानो सम गैया नै ओरैसो बैयावसो होनांगौ बैयावसो बिमाफोर गोरलैनि गोरलै हाबाफोराव बेंफार थायाब्ला मोजां जाया मोसानायफ्रा मजा जाया एसे गोगोम जानांगौ आरोखि फैनोलाय मेथाइआ बेबानल'सो साइज नुदोंब्रा नोंखौ एसे गावदांदां दारजांजांनो साइज नुथारदों एसे हाफां फांनो साफा नुसुंदों नैबेखौबो बिराद साइज नुदों फोजोबनायावसो लाफैयो खत्थ' साइज नुदों देलाय गोदानाव बिराद साइज नुदों बिसोरखौ दासो लाबाय बेलाय बेखौथ' आरो दा बुंसै बेखौ गस्ला सिफियावसो सोना दोनसिगोन आं दा गस्ला सिफियावसो सोनोसै नै सोना दोनसिगोन हा ओइ किथिया आइसे ते एलाय भात खायसां हा मेला भात खायसे ओइ आंनि भात खायसे बे सासे उन्दै आंनि बेगम बियो आंनि दुइसिन गय जादों ओमफ्राय सिख्लाफोर ओरै खर' खेबदों बहानि बेनिनो माने बे न'खरनिनो बे जायगानि आबौ हाबा जानाया दादि होमबा जोंखौ मा जागोन आंखौ मा जागोनसो दादि नोंहालाय हा नंगौ आइयै आगै होमबालाय नोंसोर ओंखाम जाखांजोब्बाय मा ओंख्रि मोनजाखो माने माखौ जाखो आं अमा जादों अमा जासुलि बायदि नुखायो नोंखौ नोंला मेरामिस ओंखायनो नोंहा एकदम ओरै फिसाथार मानसिया नोंहालाय अमा जाग्रा साइज नुखादों बेखौ माने थिग दं दे होमबालाय ना थ' बिदिनो हाबा होनबाथ' आरो माथोबाव अमा ना दाउ सोर दाउ जानो गोसो जानो हागोन अमा जानो गोसो जानो हागोन नङा होमबा हाबानि साजायनायफ्राथ' आरो नै थांनोसै अबाव थांनोसै दे थाथ' लोगो मोनगोन थ' मैयाहाय जिहेथु हिन्जाव गोदान लायनाय बिनि भिडिअखौबो नोंथांमोना नुखाबाय आरो नैबे हौवा गोदाननि जाखिनि रिसिपसन खालामनाय ना बेवहायथ' होंगो दोंगो खालामोन ए टु जेड होनो हाला आङो जाबाय दा देन्जार नुवाय नोंसोर बहानि बुंदो नरबेदांगाइनि मा नाम नोंनियालाय नोंनालाय देन्जारलै नोंनालाय बेलिवारि बेलि फुंबिलि समाव नङा होमबा औ होलायबाय खेबलायबाय नै बिसोरखौ ओमफ्राय नोंसोर अमा बेदर जादों जायाखै आं दाउसो ओंखायनो दाउ बायदिखा नोङो मोदोमा रेजेंखा आदैया दा बङाइगावनिफ्राय दं आदैया बङाइगाव नोंलाय नों मा जाखो अमा दाउ नोंबो दाउ बायदि बिरनो हाथारगोनलै नोंलाय
है नों अमा बायदि हाब्रु बारियाव गादि लाहैसिगोनसो बायदि होनबालाय बेहालाय आइजो नोंबो अमा बायदि एकदम लासै खाथार बेजों गोजौजों ओंखायनो अमा बायदि जि लासैखा ओमफ्राय नोंसोर सानैया दाउ जायोना दाउ बायदि बिरहांखा दा बिरसिगोनसो नामा बा देन्जारलै नोंसोर देन्जारखा बा थ' दिनैनि ब्लगा बावहायनो बाय बाय